Ayo, paglanin lungpin mamanya na itu nah. Kau namar dia. 78. Ayo. Ay. Dia mendengar. Hello guys, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय आरो बराय जानायजों लोगोसे नोंथांमोनाबो आरोना एकदम नायना होलांदोलाय। दिनैनि भिडिअआ एसे दस्रा जानो हागौ आरोना, सेंग्राफोर गोजा। नोंथांमोना नायनो हागोन आंनि खिबाव सोर सोर दं। नायदो कावासाकिफ्रा जोंना कावासाकिफ्रा रेस गोनां गोजाखा आरोना दिनै। नायदो आरो ओरै नायदो गंसेखौ, बेनो जाहैबाय जोंनि गुदुंनि राजानि आरोना कावासाकि नुवाखै? थगायदों सानदों नोंसोरो कावासाकिखौ नै कावासाकि। जों थगायालै, जों थगाया। गुदुंनि राजानि नामा? यस। माबेलाय? नुवाखै? बे नाय गासिमोन माबायानो गैया आरोना, हां लाग्रायानो गैया बेना। मा सानना नायदो, नुवाखै? माबाजों जांगिनजों ओमफ्राय गुदुंनि राजाजों गाखोदों आरो दा नायबाय था बिसिनि सालायनायखौ आरोना। जांगिन ओंखारसै नोङो सालायनो? जांगिन लागाव, जांगिन आक्रमन। माब्लाबाबो सालायफेराखै जोंना जांगिना। दिनैहाय नाय, दा सालायनो रोङालाबो जों हंगारनो हाखायो आरोना। दे होनायलाय जांगिन। सिगांजों गोजा, सिगांजों गोजा। गा क्लास ओमफ्राय गाखो। नायदो एबार लागाव, गोलैल' नाङा। नायदो गाइस, एकदम बाहाय फैदों। बागौनो गारिफ्रानो एकदम माबा गोमजोबखायो आरोना। हास्लाब बावलालै फाग्ला गोजा होलांबाय जांगिना। एकदम सालायफेरनाय नुवाखैमोन ना आरोना आंखौ, ओमफ्राय दिनैसो नुदों। होमब्लाबो एकदम हाइ क्लास मावदों। आयौ जोंना एसेबो बोनो हागोन नै। जानाय नङा जेबो नङा। हायालै स्लिप जाजोब्बाय। जानाय नङा। कावासाकियालाय बोरै हाया जाखो बुलाय? कावासाकिया जासिनो। उनायसियाथ' गोदोबावबाय। आयै दा नायदो, एकदम गिदिंला ओरै गिदिंजोबबोबाय आरोना। ओरै गिदिंजोबबोनानै फैनानै नैबाव थाथ'फैबाय आरो। माने बाव गांसो बारि मोजां ना, ओमफ्राय दै जिंबो, बेनिखायनो बाव थाफैदों आरोना। माथो गोमहोनांगौ नामा खेबसे? गोमहोलाय। सारि मासल' जादों गारिया। सारि मासल' जादों गारिया। गोमोलायसो। जेराव दं बोरमा। हाबियाबो अफिखा। जेराव दं। दा नायनो हागोन नोंथांमोना, गारिया जेबो प्रब्लेम गैया आरोना, गोमखायो। नुवाखै? नैबा बुहुद खर' लागायबाय साबसिन नुबावगोन आरोना। मिस्टार गुदुं राजानि आरोना बियो गारिया। गारिया जेबो प्रब्लेम गैया नामा? बासा बासि गैया आरोना। बायनोब्ला बिथां गुदुं राजानो माने माबाल' हरना हो आरोना। बायनोबा सोरबा बायनोबा बुंहरल', बेखौ जों फानगोन। बेसिबां होनदोंमोनलाय? 20 मात्र 20,000 मात्र 20,000। सारि मासल' जादों गारिया। हाब्रुआव सालायना एसे माराम नुबाय आरोना। ओमफ्राय दाबो सुयोबा फुरा गोजों जाफिनजोबो बियो गारियानो। गुफुरनो माबा सिथरानो मोजां खेबना होबाय आं नुबाय दा। ओमफ्राय आंनिखौ गैया मोजांखौ खेबना, आरो मबाइल मालिकखौसो मोजां खेबना होनो रोङा। ओरैबायदि दुखु नोङो। क्या बोलेगा? मोजां नुदों दा? वाट्सएप डिपि दोननो आं फट' खेबजानि दे। खानाया एसे मोजां खालामनि। जाबाय एसे ओरै साइडजों
WhatsApp जिबिखौनो सोलायसै आङो गाइसमोन मिथिबाय जोंबाय आङो मारखौ नुदों जाबाय ना जाबाय मामायाव उरा थामनिल' WhatsApp जिबि दोनसिगोन आं बेखौनो सोरबाफोर आंनि नाम्बारफोर मोननानै WhatsApp जिबि नायोबा नुसिगोन आरोना फानियावनो लंपेन्टआ फराय नाम्बार गानो बुथुमजोब्बाय एकदमबारे औ बिदि खेबजालाय नोङो खुस्रायलै बिदिनो खेबजालाय गला नुगोन नोङो गग्ल'सा दे थादो नायदोरा ओमफ्राय गस्ला खु जाङिखौ ससे नुलायरा ब्रेन्ड होननायनि माथो मा नामा मा रेमब' नामा बा रेमब'खौसो गानलायबावोलै जाङिना दे दा जोंना बिथाङाबो माबा फट' खेबजासिगोन आरोना WhatsApp DP दोननो नामा लाथ' एसे मोजां देलायग्रोथों नायदो माथो आयु नुहैलायबावसो रेमब' नामा बे गाहाय खालामब्रा नैबे बुदामा गाहाय खालाम दे लागाव आयु फाग्लानि लंपेन्ट माबानाया नायदो ना खय नाम्बार बियो 78 आयु 78 लंपेन्ट गानखायो गलागा ओरै साइडनिफ्राय नायबोबायना मा माबायदि नुयो दे ओरै साइडजों एसे मोजां खेबजा एसे मोजां स्टाइल था औ माथो आथिङा नायदो फट' खेबनो रोंला आरो ओमफ्राय दे मानसिखौ नुवाखै खांखमा सावना जाग्रा मानसिखौ आयु दाना दे थालाय था दे माथो दे एसे मोजां खेबना होदोरा माथो आयो खेबग्रायानो खेबनो रोंलायखाला आरोना गला हाजो मिनिनाया मोनसे बयनिबो गाहायबा खेबना दासो बुद्धिबाव नै एबार हले जालि लासिगोन आरो ब्रेकआप जानानै दुखु जानायल' लासिगोन आरो बियो एबार नायदो ब्रेकआप जानानै दुखु जानायल' लासिगोन आरो बियो आयु फाग्लाल' नुखायो लोंखुनानै थानाय उन्दुआलै आयु नुवाखै स्टाइलफ्रा नुवाखै होग्लुबाय गारि गोदान रावनो मा वान गियाराव होख्लायजोब्बाय ना फाग्लाना दा नोंसोर जानो हागौ बेहाय सोरनिबा बे जानो हागौ दा नोंसोर साननो हागौ आरोना बे सेंग्राफोरखौहाय मायबा गामिनि आरोना बे सेंग्राफ्रा जाहैबाय जोंना गामि मोनसेनिखा नोंथांमोना आंनि भिडिअ नुबाय थाखाय जानो हागौ ओमफ्राय न'नि नामानो आलदा गोजा न'नि नामा आलदा बिदिनो जोंना मिसा एकदम मिस्टिकल' बुंसै एकदम जोंना माबाया सेंग्राफ्रा गामिनि गोजाखा आरोना सोरबा साननो हागौ मायबा लोगो जानानै बिदि बेरायना जों रावनिबो माबा जेनेबा जोंनि गामिनि नाम ओमफ्राय दस्रा गामिनि नाम बेफोरजोंबो जों लोगो जाया आरोना जोंनि गामिनि मोनसेनिल'खा आरोना बे सेंग्राफ्रा ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ एसे इन्टारेस्ट मोनबाय जानो हागौ आरोना नोंथांमोना एसे भिडिअखौ इन्टारेस्ट मोनबाय जानो हागौ आरोना जों एसे फटक लाबाय ओमफ्राय जों एसे मिनिलायबाय रावबो गैखाया नालाय गामिनि गोजाखा नालाय सेंग्राफ्रा रावखौबो जों मिनिलायाबो रागाबो जोंलाय आरोना एकदम रागा जोंलायबाबो जोंना सानसे 1 घन्टाल' आरो बिनि ओरैबाथाय जोङो मिनिलायबाय बालायबाय आरोना ओमफ्राय नायदो भिउसफ्रा बेहाय माबा सोरबा नैबे जानुवारि मायावहाय पिकनिक जायो आरोना